खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। गिबि रादाबाव दं जोंनि बर' हारिनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा, मानोना जोंनि बर' हारियाव सासे पिएचडि डिग्री मोननो हाबावबाय। बिथांनि मुङानो जादों मानाव गेदेर डक्टर सुशान्त नार्जारी। खौरां मोननाय बादिब्ला बिथाङा बे पिएचडि डिग्रीखौ मेरिलेन्ड स्टेट इउनिभार्सिटि USA निफ्राय मोननो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे मेरिलेन्ड स्टेट इउनिभार्सिटिनि रिसार्च स्कलारफोरा बिथां डक्टर सुशान्त नार्जारीनि सोलोंथाइनि सायाव गाहाम हाबा मावनायखौ नुनानै बिथांनो मैया 6 एप्रिल 2023 अक्ट'आव गोदान दिल्लीयाव सनानि मेडेलजों लोगोसे पिएचडि डिग्रीनि फोरमान बिलाइखौ गथायदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मानाव गेदेर डक्टर सुशान्त नार्जारीआ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कुसुगाव हालामनि सिङाव थानाय देमदैमा गामियाव जोनोम मोन्दों। बिनि बिफानि मुङा रुंसारि रन्जित नार्जारी आरो बिमानि मुङा अनिला नार्जारी होनना मिथिनो मोननाय जादों। आथिखालाव डक्टर सुशान्त नार्जारी बिथाङा कुसुगाव UN एकाडेमिनि गाहाय सामलायगिरि हिसाबै हाबा मावगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं मैया दिल्लीनि गिबि मन्थ्रि मानाव गेदेर अरबिन्द केजरीवालखौ CBIआ 9.5 घन्टा सोंथि सोंदोंमोन आरो बेयाव 52 था सोंथि सोंदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। गासिबो सोंथियानो जौजों सोमोन्दो थानाय सोंथिमोन होनना बिथां गिबि मन्थ्रिया फोरमायदों होनना मिथिनो मोननाय जादों। बिथाङा फोरमायबावनाय बादिब्ला बिथाङा गासिबो सोंथियावनो फिननाय होदोंमोन होनना बुंदों आरो CBIफोरा गुरै आरो लोगोबादि सोंथि खालामनायनि थाखाय CBIआ साबायखर होदों होनना मिथिनो मोननाय जादों। बिथाङा फोरमायबावनाय बादिब्ला बिथांनि AAP हान्जाखौ सिफायनो थाखायसो BJP सरकारा नाजादों आरो BJPआ गावनि सायाव केस होनाय बाथ्राफोरा गासिबो नंखायसो होनना फोरमायदों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं ना सारनायाव नानि अनगा जेयाव नांदों गंसे मटर साइकेल। खौरां मोननाय बादिब्ला बङाइगाव जिल्लानि मानिकपुर पुलिस थानायनि सिङाव थानाय 1 नं भान्डारिनि बिलोआव माखासे ना हमग्राफोरा जे सानाय समावनो AS26579 नम्बरनि डिस्कभार मटर साइकेला जेयाव नांदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे मटर साइकेलनि बिगोमाया 1 नं भान्डारि मनवार हुसेननि होनना मिथिनो मोननाय जादों। बे मटर साइकेला 6 दानसो समनिफ्रायनो गोमाना दंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे मटर साइकेलखौ सोरबा दुथां सुबुंफ्रा दैयाव गारलांदों होनना आन्दाज खालामनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं MS लक्ष्मी इन्डास्ट्रिनि सेथि लांदां रंजालि बैसागु फोरबो फालिदों। मख'नो गोनांदि आसामनि दाब दाब जायगाफोराव बैसागु एबा बिहु फालिनाय बादिनो मैया चिरां जिल्ला रुनिखाता दरगाव गामियाव MS लक्ष्मी इन्डास्ट्रिनि बिगोमा कमलाकान्त खाख्लारिया गावनि इन्डास्ट्रियावनो गामिनि आरो खाथि खाला गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै सेथि खेबनि थाखाय लांदां रंजालि बैसागु फालिदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे हाबाफारियावनो BTRनि मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर रन्जित बसुमतारीजों लोगोसे गामि आरो ओनसोलनि गोबां मेलेमजिबि बिथांमोनहा बे हाबाफारियाव बाहागो लानानै 2023 मायथाइयाव गामिनि फरायसा मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजाद होना उथ्रिनाय फरायसाफोरखौ थुलुंगाखांनायनि हेफाजाब होयो। लोगोसे गावनि फिसाजो लक्ष्मी खाख्लारिखौबो मुम्बाइ TISS निफ्राय MPhil उथ्रिना फैनायखौ बरायो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।